गासै आं इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव दं आङो मानास नेशनेल पार्कनि खाथियाव थानाय स्माइलिं टाच एलिफेन्ट केम्प बेयाव दङ बे समाव आङो आंनि इउटुब चेनेल नायग्रा नोंथांमोननिसिम आङो दिन्थिनो नागिरदों बे मानासाव मा दं आरो बे मानासनि ओनसोलाव थाफैयोबा बे लजफोराव मा केपासिटि दं बेफोरनि सोमोन्दै आङो बिथांमोनाव सोंगोन आरो बेवहाय नायनो फैनाय दावबायारिफोर बिथांमोनाव आङो बेफोरनि सोमोन्दै आं दिन्थिनो बड'लेण्ड खौरांनि एमडि बिथां रमेन बर' आंजों खाथियाव दं बिथांनाव आं दिनै सोंनो नागिरदों आदसा नोंथाङा मानासाव बेरायनो फैनानै माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों मानासाव जों नुनो मोनबाय मासे मैदेर जों गोबां मैदेर नुनो मोनदों बेजों लोगोसे जोङो गान्दाबो नुदों बेजों लोगोसे जों दाउ मैराबो नुदों थ' बेबायदि नुनानै आसलथे नुफेरि जिनिसखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नोंथाङा दा बे लजआव फैनो मोननानै मा नायखो? बे लजआव फैनो मोननानै गिबियावनो आङो मुंखौ नायफैबाय बे जा स्माइलिं टास्कार एलिफेन्ट केम्प होननाय दङ थामहिनबा जानो हागौ बेवहाय मैदेर मोननाय जायोबा मैदेर दङ होननानै आं मोनसे आन्दाज खालामदों आरो नंमारगौबो आरो बेनिख्रुइ मोनसे स्पेसियेल खोथाया जाहैबाय बेहा नुनो मोनदों आं खायसे माने पर्टेबोल खायसे रुम नुनो मोनदों बे पर्टेबोल रुमखौ जोङो बेखौ नांगौ जायोबा उठायनानै गुबुन जायगायाव लाना थांनो हायो नाथाय गिनो गोनां खोथाया जाबाय खायसे जुदि मैदेर फैयोब्ला बा बेवहाय जुदि मोसाफोर फैयोब्ला बेवहाय गिनो गोनां खोथाया बेनो जे बाहेराव जों बेबायदि पर्टेबोल जिथु रुमाव जों थानाया एसे गिथावना आरोखि थ' सिङाव थायोबा बांसिन मोजां जायो आरोखि। आदसा नोंथाङा मानासनि सिङाव बेरायहैदोंमोन नामा? दिनैसिमबो आङो थांनाय जायासै आसलथे खाबु मोनासै जोङो फुङावनो फैदोंमोन नाथाय खायसे पिकनिक जानानै दिनै जों सम मोनैनि थाखाय आसलथे जों सिङाव थांनो हायासै कारना बेनो स' आइ एम फिलिं भेरि बेड टुडे बिकज आइ कुडन्ट गो इनसाइड इनटु द forest so many things to be seen there so I couldn't see that so I will be back in my next visit so I must see that. नोंथाङा आंनि ब्लगनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौ मा फोरमायहरगोन? नायगिरि नोंथांमोन जे नैबे बिथां मनिल दैमारिनि ब्लगखौ नोंथांमोना लाइक खालाम साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम नोंथांमोना बेवहाय गोबां डिफरेन्ट माने टाइपनि भिडिअसफोर नोंथांमोना नुनो मोनगोन सानफ्रोमबो नोंथांमोना आपडेट जानो मोनगोन गोबां बर'नि खायसे इनफरमेसनफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो जे बिथांनि बै चेनेलखौ बा बिथांनि पेजखौ लाइक खालाम साबसक्राइब खालाम आरो शेयार खालामनो दाबाव जों बर' बिथांखौबो जोङो दावगानो खाबु होनाया मोजां। नै नुनायानो जाहैबाय मानास नेशनेल पार्कनि एलिफेन्ट साफारि बेवहाय थांनानै मानासनि बायदिसिना जिब जुनारखौ नायनो हायो। आदसा आदा रमेन बर' नोंथाङा बै मैदेराव गाखोनो लुबैयाखै नामा? आं जोबोद गाखोनो लुबैदों खिन्थु गाखोफेराखै गाखोनो जोबोद लुबैदों नाथाय गिनायबो मोनो खारन बेवहाय मा गाखोखांनायनि उनाव जेबो हमथानायनि जेबो खाबु थाया बेखायनो खायसे गिनाया फैयो आरोखि बेखायनो गाखोगोन गाखोआ that's the feeling just now I am having. आदसा नोंथाङालाय बे मैदेराव गाखोनो लुबैना लुबैयाखै? आं गाखोखांबाय गाखोनानै जोबोर गोजोननाय मोनदों खिन्थु साबधान मानो होनना बुङोबा मैदेरनि बिखुङा थारमाने बुहुत फिस्ला टाइपनि आरो थारमाने मोजाङै जुदि ग्रोब जथारनानै हमथायाबा खिन्थु गोलैगोन आरो मानो होनबा मैदेरा थाबायनायाव ओरै जाबाय थायो नालाय गोजौ गाहाय जानायाव थारमाने ओरै फिस्ला गोलैलांथारनो बारा सम नाङा आरो ओंखायनो जाय बिथांमोना बे मैदेराव गाखोगोन बिथांमोना खोब सेन्सियाराव गाखोनाया खोब गाहाम आरो नङाबा खिन्थु गोलैगोन आरो। बिथां रमेन बर' आदानिसिम आं गोजोननाय साबायखर जासिनाय हरबाय बिथाङा आंनि चेनेलनि गेजेरजों साबसक्राइब आरो खालामनो थाखाय फोरमायहरनाय जाबाय थेंक इउ नोंथां। साबायखर थाबाय। Yes.